खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ गोब्राब लोमजानानै गुवाहाटियाव थानाय गभ आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव देहानि फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा 21 मे अक्ट' खालिनिफ्रायनो लोमजानानै बे आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया गुवाहाटीनि मोनसे प्राइभेट गार्ल्स हस्टेलाव हिन्जावसानि गोथै सह' मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे हिन्जावसाया क'क्राझारनि थासमिना आहमेद होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हिन्जावसाया मेडिकेलनि कचिं लानो थाखाय गुवाहाटी नोगोराव फैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हिन्जावसानि जिउ गैयै देहाखौ दुगैग्रा खथायाव मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे हिन्जावसानि जिउ गोमानायनि जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैयानि मेट्रिक आनजादनि फोसावनायाव दुलाराय आसामनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो हादों धेकियाजुलिनि हिद्रम ठाकुरिया मुंनि सासे फरायसाया। बे फरायसाया 99.33 जौखोन्दो नम्बर मोननो हानानै ओनसोल आरो हारिनि मान लाबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा धेकियाजुलिनि शंकरदेब शिशु निकेतन फरायसालियाव गोजौ फरायसालियाव फरायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां हिद्रम ठाकुरिया बालुकदारा गामिनि थागिरि आरो बिथांनि बिफानि मुङा सर्बानन्द ठाकुरिया होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां हिद्रम ठाकुरियानि बेबादि उथ्रिसारनो हानायखौ नुनानै मन्त्रि अशोक सिंहाला जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो बिमा बिफा आरो फोरोंगिरिफोरनो साबायखर बावनायजों लोगोसे बे फरायसानि गासै इयुननि थाखाय फरायनायनि खरसानि बिबानखौ गासिबो लाजोबगोन होनना फोसावनायजों लोगोसे बिथां हिद्रम ठाकुरिया फरायनाय शंकरदेब शिशु निकेतन गोजौ फरायसालिनो गुनगोनां सोलोंथाइ होनो हानाय बायदि 20,000 लाख रां दान होदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं जापाननि हिर'शिमायाव जानाय G7नि जथुम्मायाव भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि आरो ब्रिटिश काउन्टारपार्ट मानाव गेदेर ऋषि सुनक बिथांजों भारत आरो इंलेन्डनि फालांगिखौ गोख्रों खालामनो थाखाय गोथौ आरो गुवारै सावरायलायदों आरो बेजों लोगोसे बिगियान आरो बिरोंदामिनखौ एबा साइन्स एन्ड टेक्न'लजिखौ जौगाहोनायजों लोगोसे सोलोंथाइखौ बांसिनै जौगाहोनाय कौशलनि सायावबो बाथ्रा सावरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।